मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरावबो जानो थांगासिनो दं KOTA'S मोशन कोचिंग इंस्टीट्यूट। KOTA'S मोशन कोचिंग इंस्टीट्यूटआ भारतनि नम्बर 1 JEE नीट कोचिंग इंस्टीट्यूट जेराव जौसिन सायख'जानायनि हार दं। क'क्राझार सहरनि थागिबि बिथांमोना जुदि सासे मोजां आरो गेदेर डक्टर आरो गेदेर इन्जिनियार जानो गोसो गुदुंब्ला क'क्राझारनि KOTA'S मोशन कोचिंग इंस्टीट्यूटआव मुं थिसननानै सोलोंथाइ एबा कोचिं लानो हागोन। बे KOTA'S मोशन कोचिंग इंस्टीट्यूटआव थाखो 7, 8 आरो थाखो 9 पास जानाय फरायसाफोरा फाउन्डेसन कोर्स लानो हागोन आरो थाखो 10, 11 आरो थाखो 12 पास जानाय फरायसाफोरा IIT JEE नि थाखाय कोचिं लानो हागोन। बेनि अनगायैबो थाखो 10, 11 आरो थाखो 12 पास जानाय फरायसाफोरा नीटनि थाखायबो कोचिं लानो हागोन। KOTA'S मोशन कोचिंग इंस्टीट्यूटआव कोचिं लानानै गोबां फरायसाफोरानो IIT आरो मेडिकेलाव जाफुंसार जानो हाबाय। बेनिखायनो नोंथाङाबो IIT आरो मेडिकेलाव जाफुंसार जानो गोसो गुदुंब्ला क'क्राझाराव जानो नागिरनाय KOTA'S मोशन कोचिंग इंस्टीट्यूटआव कोचिं लानो हागोन। KOTA'S मोशन कोचिंग इंस्टीट्यूटखौ क'क्राझार सहरनि लाजिज जेडी रोडनि साखाथियाव बेखेवनो थांगासिनो दं आरो नोंथाङा आबुङै मिन्थिनो थाखाय 9181130003 नङाब्ला 7005276414 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।